बिसायख'थि खाथि सफैनायजों लोगोसे बिटिसिआव राजखान्थिनि दुंहाव थासारि इउपिपिएल दोलोनि सोद्रोमाफोरनि गेजेराव बेले-बेजे थासारि उदालगुरिनि सिङाव थानाय उमानगर प्राइमारियाव इउपिपिएल दोलोनि गावजों गाव दुंहाव थासारि गोविंद बसुमतारी मुर्दाबाद PNRDEM मुर्दाबाद बिटिआर सरकार हाय हाय बे बाथ्राखौ बुंदों इउपिपिएलनि गोख्रों दैदेनगिरि बिथांमोना बे दुंहाव थासारिया उदालगुरिनि सिङाव थानाय उमानगर प्राइमारियाव जादों जेसेनो बिसायख'थि समा खाथियाव फैदों एसेनो इउपिपिएलनि गाज्रि समा खाथियाव फैगासिनो थानायखौ नुनो मोनदों जेसेनो बिपिएफ बिजेपि कंग्रेसनिफ्राय इउपिपिएल हानजायाव जयेन जानाय नुवा मानो गाव गावनि गेजेरावनो गावस्रालायनाय सोंखारिलायनाय मुर्दाबाद गो बेक बिटिआर सरकार हाय हाय प्रमद बर' हाय हाय होननायनि रिंखावनाया जोबनो गैया मा थारैनो इउपिपिएलनि थासारिया गोमालांगोन आरो रोखासै नामा मा इउपिपिएलनि खौसेथिया आरो बारा गोबाव सम गैला नामा बेनि फोरमाना नैबे भिडिअआनो प्राइमारिजों सायख'जानाय चेयारमेनखौ गनायथि होनांगौ उमानगर आरो दुमारिगुरि प्राइमारिजों सायख'जानाय चेयारमेनखौ गनायथि होनांगौ उमानगर आरो दुमारिगुरि प्राइमारिजों गनायथि होनायखौ सायख'जानाय चेयारमेनखौ गनायथि होनांगौ दुमारिगुरि प्राइमारि लं लिभ उमानगर प्राइमारि लं लिभ बिटिआर सरकार हाय हाय बिटिआर सरकार हाय हाय बिटिआर सरकार हाय हाय PNRDEM मुर्दाबाद डिपुटेसन मुर्दाबाद गोविंद बसुमतारी मुर्दाबाद उमानगर आरो दुमारिगुरि प्राइमारिजों सायख'जानाय चेयारमेनखौ गनायथि होनांगौ उमानगर आरो दुमारिगुरि प्राइमारिजों सायख'जानाय चेयारमेनखौ गनायथि होनांगौ उमानगर आरो दुमारिगुरि प्राइमारिजों सायख'जानाय चेयारमेनखौ गनायथि होनांगौ PNRDEM मुर्दाबाद डिपुटेसन मुर्दाबाद गोविंद बसुमतारी मुर्दाबाद